खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जानुवारि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै उदै गाज्रि जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानांगोन। वृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै समाजाव मुं गोसारगोन, समाजाव नोंथांनि मान बांगोन। मिथुन राशि। मानिबा जाहोनाव गुबुनजों निन्दा होजागोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। कर्कट राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। गोजाननि लोगोखौ हरखाबै लोगो मोनगोन, लोगोजों गोजोनै सम हगारहरनो हागोन। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, गोजोन गैयै सान जागोन। तुला राशि। रांखावरिनि जाहोनाव जाथि खुरमाजों नांलायगोन, सोमोन्दो नागारलायगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे हाबा मावनो बिबान मोनगोन, जिरायथेरनो सम मोनै जागोन। धनु राशि। नोंथाङा गावनि आंगोजों अनलायनानै थानो हागोन, गोरोबलायनानै थानो हागोन। मकर राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावगोन, न'खराव जेंना जेंसि सोमजिगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लानानै जिंगा सिनांगोन। मीन राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, बिमा बिफानि खुसि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।